आइ लोगोफोर माइ गायनाय एसे बेरायलायनो नायनोसै माइ गायनाय थांगासिनो दं दुब्लियाव नैबे दुब्लिनि लामा ओंखारबाय अनखांहरदों आंनि बे जिउ सोलेरखौ फैदों नोंनि सेराव थांगासिनो दङ अखाबो हादों एसे ख्रेब ख्रेबनो साथा हमनो सानदोंमोन आङो साथा हमनांबाय आरो दा नै मा होनबावनो नायदो नैबे दुब्लि जाबाय नै दुब्लि जाजेनबाय रायजोफोर मेसेंनि माइ गायनानै दासो मोनदों दाबो हानोनो मोनाखै नै माला हागोन मालानि जुगाव गायनो मोनगोन खोथियालाय जानाया जाबायमोन नै रज'बायमोन खोथियाबो आयो मालाय मानसिफ्रा गायजोबथारबाय दा नै हालेवनांगौ दं माइआबो बिराद मोजां जाथारदों नै माइफ्राबो गोलाव गोलावथार गायजोबथारबाय मालाय हनै नुदोंना दुब्लिफ्रा नै दुब्लियाव माइ गायनायाव थांगासिनो दङ आलि नुहुरनायानो माइ गायनाय जाहैबाय हौवायाबो जोंनि नै बेयो जोंनि आइ प्लास्टिक हमलायलायदों खर'आव नै गायगासिनो दङ सासेया लाजिनानै साखा फाथेनानै लायदों एसे मोखाङाव दिन्थिनो नाजादों गायगासिनो दङ जोबथारनोसै बारा गोबाव गैला नैबेहा मेरि गायगासिनो दङ ओइ आरो थादुन थिलि नैबे थादुनावसो माइ गायखांनानै थादुन मोनजाबावगोन बरिया थादुन जादों नै खोथियाफ्रा नैबे रम'नि रेनकट गाननानै गायो बे माइखौ बेयो अखा हाब्लाबो खुनु उसुबिदा जायिनि बादि नोंथांखौ आङो दिन्थिनो नाजागासिनो दङ रेनकट गाननायखाय लाजिदोंनो रायजोफोर नै माइ गायगासिनो दङ नै बैयावबो बुरजा गायगासिनो दङ नैबे जोंनि नबथि फुरानामोन आरो बे थादुनबारिया बेवहायनोमोन जोंना गोदो न'आ बैयाव आं एसे जुम खालामनि र' नुबायना रायजोफोर गायगासिनो दङ आरोबाव बेयो दा ओंखाम जाखांनानै गायनाय जाहैबाय बे आब' जायो जोंनि जेब्ला बयबो हाय होनहर औ उनावसो बयबो बिबारियालाय मोनजोबथारबाय गासिबो नै आरो गायबावनांगौ दंबावो बोथोरनि माइ गायनायनि दिन्थिया एसे नायदो आंनि माइ गायनायखौ
ओइस जायालै माइ गायनायाबो थाब थाबखौनो जाया गोदोसो गायोमोन ना दा जाला आलि खनायाव गायनायनि बियो आरि खालामना गायबालाय मा जायो आरो बिसं जायोनो मा रोखोम बायदि नुखो आं मखरा गायब्रा आब'